खुलुमबाय स्टुडिअ दङ आं राजिब बसुमतारी दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि खोरोमदाव औवारी बिथाङा सनितपुर आरो बिश्वनाथ गामिफोरखौ BKWAC आव जेब्लासिम BTR आव गामि सोसननाय खामानिया जोबनानै थाङा अब्लासिम गंसेबो गामि सोनो मोना होनना बुंनाय बाथ्रानि सायाव गोख्रों फिनजाथाय होफिनदों UBPO नि दैदेनगिरि बिथांमोना मा फोरमायदों BKWAC आव हाबनाय जा गामियाव सोसननायनि खामानि मावखुमाबाय थादों बेखौ लानानै मा फोरमायदों जे BKWAC आव हाबथ'नांगौ आरो BKWAC आव हाबब्लाबो ओंखारनो हायो। सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लानिफ्राय बर' गामिफोरा BKWAC आव हाबथ'नानै इयुनाव BKWAC निफ्राय NOC लानानै BTR आव थांनो हागोन। सनितपुर जिल्ला UBPO नि गाहाय नेहाथारि बिनन बर'। सनितपुर जिल्ला UBPO नि गाहाय नेहाथारि बिनन बर' बिथाङा खोरोमदाव औवारी थामहिनबा मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि खोरोमदाव औवारी बिथाङा बुंनाय बाथ्राया टटेलि नंखाय होननानै फिनजाथाय होदों सनितपुर जिल्ला UBPO नि गाहाय नेहाथारि बिनन बर' बिथाङा। थारैनो दिनैनि समाव बे BTR गोजोन गोरोबथानि थाखाय गोबां एबा सनितपुर बिश्वनाथ आरो गहपुरसिम जोंनि BTR नि सिमाया बारायनांगौखौ लानानै गोबां खामानि मावफुबाय थानाय समाव सनितपुर जिल्ला UBPO नि गाहाय नेहाथारि बिनन बर' बिथाङा मा फोरमायदों BKWAC आव दायो हाबथ'नानै थानांगौ। जेब्ला BTR एबा BTC आव सोसन जागोन अब्लानिया BKWAC निफ्राय NOC लानानैसो BTR आव हाबनांगौ। थारैनो बेयो मोनसे साननो गोनां बाथ्रा। दिनैनि समाव जोंनि बड'लेण्ड जास्ट सिमा बेखौ बारायहोनाया साफ्रोमबो बर' हारिनि रायजो राजाफोरनि गोसोआव दं। जेसे हागौ एसेबांनो संकसनिफ्राय सदियासिम जा सिमां जोंनि बर' हारिनि साफ्रोमबो बर' दैदेनगिरिफोरनि नाथाय बे समाव UBPO नि दैदेनगिरिफ्रा BKWAC आव हाबसनथ'नो नांगौ एबा हाबनानै थाथ'नांगौ सनितपुर बिश्वनाथ गहपुरनि रायजो राजाफ्रा होननानै फोरमायदों। बिथांनि बे बुंनाय बाथ्राया बेसेबां गनायजाथाव आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि खोरोमदाव औवारी बिथाङा बुंनाय बाथ्राया टटेलि नंखाय होननानै बुंनाय बाथ्रायाबो बेसेबां गनायजाथाव। दानिया फैदो बिदिब्ला सनितपुर जिल्लानि UBPO नि गाहाय नेहाथारि बिनन बर' बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि खोरोमदाव औवारी बिथांनि जा बुंनाय बाथ्रा बेनि सायाव माबायदि काउन्टार होदों बेखौ नोंथांमोना आबुङै नायलांदो। सनितपुर जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादनि जानानै जोङो दायो मोननैसो बिथिङाव बा दानि जि मोनसे सनितपुर जिल्लायाव थासारि सोमजिबाय थादों बर' कसारी वेलफेयार अट'नमास काउन्सिल अर्थात BKWAC आरो BTR खौ लानानै एसे गोरोन्थि सानलायबाय थानायखौ जों नुनो मोनदों। बेखौ आङो जिल्लानि नेहाथारि हिसाबै एसे बेखौ रोखायै फोरमायनो सानदों। जोङो सनितपुर जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादनि दैदेननायाव जोङो प्राय 7 टाइम्स अर्थात 7 बारसो जोङो मेल खुंनाय जादों जिल्ला भित्तियाव। बेवहाय जोङो बर'नि मोनफ्रोमबो आफादखौबो बेयाव लिंनाय जादों आरो बिथांमोना नुजाथिदोंबो। बर' साहित्य सभा NDFB जोंहा खौसेथि बर' सुबुं आफाद वमेन जास्टिस फराम लोगोसे बाथौ गौथुम हारिमु आफाद गासैखौबो लानानै जोङो प्राय खनस्नि जोङो मेल खुंनाय जादों आरो एबसुखौबो लिंनाय जादों। 2-3 मेलाव बिथांमोना थानो हायाखै बे गुबुन खोथा। किन्तु दायो मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि बिथाङा जेरैबायदि बुंबाय थादों जे मिरु UBPO बा सनितपुर जिल्ला UBPO आ रायजोखौ सोङालासेनो बर' कसारी काउन्सिलाव बिथांमोनखौ लिस्टेड खालामनानै बर' कसारी काउन्सिलाव जुर जबस्ति सोनो नागिरदों होननाय खोथाया एक्सुवेलि बियो नंखाय। खारन जोङो प्राय इतिमध्ये आङो बुंदोंआनो नांगौबा जोङो जायगाखौबो बुंनो हायो। ढेकियाजुलि बिष्णुराभा हाई स्कुलावबो जोङो मेल खुंदों गासिबो आफादखौ लानानै। बटाबारि LP स्कुल गुरामारिनि सिङाव थानाय बटाबारि गामि LP स्कुलावबो जोङो मेल खुंदों गासिबो आफादफोरखौ लानानै। गुरामारि रंगमन्च ज्योति बिष्णु रंगमन्चआवबो जोङो आफाद खुंदों आरो लोगोसे गुवाहाटी बड'लेण्ड भवनाव दाखालि बावैबो गार्जेन मिनिस्टारनि लिंनायाव गासिबो आफादफोरा बेयावबो नुजाथिदोंमोन आरो लोगोसे ढेकियाजुलियावबो मेल खुंनाय जादों आरो बेवहाय गासिबो रायजो राजानि दल संगठननि मता बेनोमोन जों बर' कसारी काउन्सिलाव हाबथ'नांगौ आरो जिहेतु बर' कसारी काउन्सिलाव हाबब्लाबो जों ओंखारनो हायो बेखायनो जोङो सिद्धान्त लादों जोङो हाबथ'नानै
इयुनाव जोङो बर' कसारि काउन्सिलनिफ्राय NOC लानानै BTR आव जिहेतु हाबनो हागोन थिग उदाहरन हिसाबै जोंनि एग्जाम्पल हिसाबै जुदि बुंनो थाङोब्ला धेमाजि जिल्लायाव मरिगांव जिल्लायाव गोबां बर' रायजो राजाफोरा मिसिं अट'नमास काउन्सिलाव हाबसनना दङमोन नाथाय बिथांमोना NOC लानानै बर' कसारि काउन्सिलाव हाबफैदों थिग बेबायदिनो मरिगांव नगाव जिल्लायावबो बर' गामिफोरा टिवा काउन्सिलाव हाबसनना दङमोन बिथांमोनाबो टिवा काउन्सिलनिफ्राय NOC लानानै बर' कसारि काउन्सिलाव हाबदों थिग बेबायदिनो जोंनिया जि क्राइटेरिया गोग्लैयो बर' गामिफोर दङ खोला पार्टनि क्राइटेरियाव गोग्लैयो बर' गामिफोरा बर' कसारि काउन्सिलाव हाबथ'नानै बर' कसारि काउन्सिलनिफ्राय NOC लानानै इयुनाव जोङो BTR आव थांनो हागोनखौ जोङो मिथिदों आरो बियो जोङो गोबां दैदेनगिरिनिफ्राय मिथिदों मिनिस्टार मनला बिथांमोननिफ्रायबो मिथिदों बेखायनो जोङो हाबथ'नायखौ लुबैदों आरो अबयसे बे 162 गामिनिफ्राय गोबां ओनसोला जेरै थेलामारा ओनसोल आरो हयथ' सोरबा ओनसोला थानो हागौ बेखौ जोङो जर जबस्ति खालामनायनि खोथा नङा बिथांमोना जुदि थानो लुबैयाखै जेबो नङा बिथांमोना ओंखारनो हागोन बियो भिलेजआ लिस्टेड जादों बे बिनि ओंथिया बे नङा दे बिसोरो काउन्सिलाव हाबजोब्बाय बिनि उनावबो मावनांगौ गोबां दङ बे सार्भे जागोन भिलेज नटिफिकेशन जागोन मण्डलनि दारा सार्भे जागोन गावबुरानि दारा सार्भे जागोन आरो बे सार्भेखौ खालामाबानो जाबाय बे अट'मेटिक दानलांगोन आरो UBPआबो बेखौ दानना होनायनि दायित्व लागोन जाय ओनसोला बर' कसारि काउन्सिलाव थानो लुबैयाखै आरो बेखौ मोनसे आं मानगोनां आफादगिरि एबसुनि खोरोमदाव सारखौ क्लियार बुंनो सानदों बिथांमोना जेखौ UBPखौ दुसिबाय थादों UBPआ बै समनि दुलाराय बर' फरायसालिनि आफादगिरि मानगोनां दिपेन बर' सारजोंबो खनले रायलायदों आरो गोबांबार बर' कसारि काउन्सिल लोगोसे मिरु UBPआ शनितपुर जिल्लायाव फैनानै मोनफ्रोमबो आफादजों खनले सावरायदों हाबनांगौ होननानै सावरायाखै दा मा थासारि जाबाय थादों बेखौसो फोरमायफैदों बर' कसारि काउन्सिलाव हाबनायखौ खुनु जर जबस्ति खालामफैयाखै नाथाय जों रायजो राजायासो बेयाव हाबनांगौ हाबथ'नो लुबैदों जिहेतु 6 बोसोर जों नेबाय नेयाखै नङा जों नेदों नेनायनि उनाव जोङो बेखौ थिरांथा लादों जों बर' कसारि काउन्सिलाव हाबथ'गोन उनाव NOC लानानै ओंखारलांगोन थ' बे मोनसे आङो दिनैनि बे प्रेस मिटनि गेजेरजों नोंथांमोनखौ क्लियार खालामबाय रायजो राजा नोंथांमोना बेयाव गोनो गोथो जानायनि खोथा नङा जाय थानो लुबैयाखै जेबो नङा नोंथांमोना थायाबानो जाबाय भेरिफिकेसन खालामनो होआबानो जाबाय खोथाया बेनो नाथाय माखासे ओनसोला थागोन दा गुरामारि बायदि ओनसोला माब्लाबाबो जोङो क्राइटेरियाखौ बेयाव क्राइटेरियायाव जे गोग्लैगोन बेखौ नुहराखै तेजपुर टाउनाव थानाय बर' गामिफोरा जे बेयाव BTR आव हाबगोन बेखौ जों नुहराखै बेनिखायनो जों बर' कसारि काउन्सिलाव दानो हाबनांगौ होननानै जों थिरांथा लादों आरो बेबायदिनो गोबां जायगाफोरा हाबनो लुबैदों बेखायनो बिथांमोना हाबनायखौ जों आसा खालामदों आरो हाबाबाबो बिथांमोननि खोथा बेयाव दुसिलायनायनि खोथा नङा बेखौ आङो क्लियार खालामबाय आरो बे लिस्टखौ साबमिट खालामनायावबो आं मोनसे आरो क्लियार खालामनो सानदों जोङो जिल्लानि खोला पार्टनि बे लिस्टखौ साबमिट खालामनायावबो जिल्ला एबसुनि दैदेनगिरिफोरजों सावरायनाय जादों गाहाय नेहाथारि जिल्लानि एबसु गाहाय नेहाथारि हरिचरन बसुमतारी बिथांजोंबो सावरायदों बिथाङा बै समाव बुंदोंमोन जे आदा खोला पार्टनि बर' गामिफोरखौ नोंथाङा लिस्टखौ जुदि होनो सानदोंबा होनो हागोन दे होननानै बिथाङाबो फोरमायनायखाय आरो जिहेतु इलेक्शना आसाम सरकारा फोरमायदों खोब खम समनि गेजेराव नभेम्बर डिसेम्बर बा अक्ट'बरनि गेजेराव जिहेतु जानो थांगासिनो बेखायनो बे मोनसे गल्डेन चान्सखौ जों खोमाना लानो जों सानाखै आरो बेखौ जुदि बोरैबा बारहोनो हायोबा जिहेतु जों इयुनाव माला हाबगोन खुनु थिरांथा गैया BTR आवबो गैया BKWSबो गैया बेखायनो जों बेखौ बेयावनो हाबथ'गोन होननानै थिरांथा लाबाय आरो बेखिनिखौ क्लियारिफिकेसन आं जिल्लानि UBPनि गाहाय नेहाथारि हिसाबै फोरमायनाय जाबाय गोजोन्थों।